खुलुमबाय नोंथांमोना गासैबो फेसबुक आरो इउट्यूबनि गेजेरजों नुखाजोब्बाय जानो हागौ आरो मोनथिजोबखाबाय जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा जायगायाव थानानैबो आरो सोरबाया गुबुन जायगायाव थांनानै गुबुन जायगानिफ्राय सासे सेंग्राया जोंनि जायगायाव मानो फैदो बेखौबो मोनथिबावा जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हारिनि बांगालफोरजोंबो फेसबुकनि गेजेरजों लोगो मोनलायनानै रायलायनानै बिसोरनि बाथ्रा खोथाखौ फोथायनानै हाबा जानो खारो दोनखारलायो बबावबा खामानि मावनो थाङो सोरबाया हाबा जानानै गोबां आलाय सिलाय जानाय जों नुनो मोनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायगोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव दा जोङो गुबुन मोनसे बाथ्रा सावरायनि सोरांनाय लोगो लोगो इउट्यूब नायदोंमोन दाखालै बावै बिथाङा मोनसे एलबाम बानायदोंमोन बेनिफ्राय सोरांनाय लोगो लोगो गोबां आइजोफोर बर' हिनजावफोर बिसोरनि गेजेराव बियो सासे सोरबाया सोबादों सोरबाया बुदों आङो जेबो मिथिया उनथिंबो मिथिया सिगांथिंबो मिथिया नोंथांमोना मिथिगौब्ला प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम दाबाव मानि थाखाय बेफोरबायदि बर' आइजोफोरनि गेजेराव मा खालामना लानानै मानो बुजादों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव दा जोङो गुबै टपिकआव फैनोसै दा जोङो मिया आरो दाखालि बावै एसामिस निउसाव नुनो मोनदों सासे निग्र बबेनि मोनथिला साउथ आफ्रिका मा जायगानि मोनथिला बिथाङा बबेयावबा मस्जिदाव हाबनानै सिखाव खावदों होननानै एसामिसफोरजों हमनानै निउसाव होजादों बेनि फट'खौ आरो गोबां मानसिफोरा नुनानै जोंनि बर' सिख्ला सासे निग्र हौवा मोजां मोननाय दोङो बेजों नुनायाव समानथार निग्रफोराबो बेनो समानथार थायो नालाय दा गोबाङा बेनो होननानै गोबां बुंदों बेनिफ्राय आं मोनसे फेसबुक पस्ट नुदों सोरनिबा सिख्लानि बे बर' सिख्लानि नामा आं मिथिला बे आंनि हौवा नङा आंनि हौवाया एसेबां गाहाय नङा आंनि हौवाया मोजाङैनो दङ बेफोरबायदि आङो लिरनायखौ नुनो मोनदों दा सिखाव खावदों सिखाव खावाखै आरो बे निग्रआ बबेनि आरो बे बर' सिख्लानि मोजां मोननाय निग्र हौवायानो नामा आं बेखौबो मोजाङै बुंनो हानाय नङा दा जों सावरायगोन जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा जों नुबायना थांनाय समावबो बेफोरबायदि जाथाय सेम टु सेम बर' सिख्ला आरो सासे निग्र हौवानि नुदोंना नुवाखै दा जोङो मोनथिनांगोन माखासे बर' आइजोफोरा माखासे बर' सिख्लाफोरा खारनायनि आगोलाव सोरखौबा मोजां मोननायनि आगोलाव बुजिग्रोनो हानांगोन गुबुन जायगानिफ्राय आफ्रिकानिफ्राय कंग'निफ्राय साउथ आफ्रिकानिफ्राय गुबुन जायगानिफ्राय दिनै बिसोरो जोंनि जायगायाव मानो फैदों मा खालामनो फैदों दिनै बिसोरो गावसोरनि जायगायाव थाखा फैसा खामायनो हायाखैबो जानो हागौ बेखौ मोनथिनांगोन दिनै बिसोरो गावसोरनि जायगायाव थाखा फैसा खामायनो हायैनि थाखाय बिसोरो जोंनि जायगायाव फैदोंबो जानो हागौ थाखा फैसा खामायनो बेनिफ्राय रां रुफा लानानै गावसोरनि जायगायाव थांफिनना थाहैनो बायदिसिना बिसोरो जोंनि जायगायाव खामानि मावनो फैदों बिसोरो ओरैनो टाइम पास बेरायथिंनो फैयाखै बेरायनो फैग्राया बेरायनाय आलादा दिनै बिसोरो जोंनि जायगायाव खामानि मावनो फैनायावनो फैसा लांनो फैनायावनो दिनै जोंनि जायगानि सोरबा बर' सिख्लाखौ मोनोब्ला जोंनि जायगानि बर' सिख्लाया बेसोरखौ गोसो थोयोब्ला सोरनि थाखाय मोजां बे गुबुन जायगानिफ्राय फैनाय हौवानि थाखाय मोजां नंगौना नङा आङो कंग'आव आफ्रिकायाव फैसा खामायनो हायाखैमोन दिनै आं गुवाहाटियाव फैनानै फैसाबो खामायदो सिख्लाबो मोनदो थानो जायगा मोनदो जोंनि जायगानि सासे सिख्ला गोसोथोनो मोनोब्ला मा थानो जायगा मोनगोन ना मोना थानो जायगा सुबिदा मोनगोनथ' थानो जायगा मोनदो आरो बेजोंनो लोगोसे फैसाबो खामायनो मोनदो अब्ला बिसोरनो मा नांगौ नाथाय मोनसे समाव सानसे समाव बिसोरो नोंखौ गारनानै गथ' गथाय खांनानै नोंनि गथ'आ आरो बर' हिनजावनि मोखां लाबासो बर' हिनजावनि मोखां लायालासिनो बै कंग'नि बायदि मोखां लायोब्ला बे गथ'खौ देरनायनि उनाव जोंनि जायगानि मानसिफोरा मा बुंगोन आरो बे हौवायाबो गथ' खांखांनानै गावनि महरनि गथ' खांनानै नोंखौ गारनानै ब्लड गावसोरनि जायगायाव थाहैफिनबाय गथ'नि महरा कंग'नि आफ्रिकानि बिमानि महरा बर' जोंनियाव आलादा दा जोंनि बर' समाजाव नुनायावनो गथ'खौ आलादा नुनोसै नाथाय गथ'नि मा दाय गथ'निथ' जेबो दाय गैया
नाथाय गथ'आ गावनो हारसिं लायसिगोन जोंनि मानसिफोरा बेफोरबायदि आंनियाबो बिब्दि आं मानो बेफोरबायदि जेब्ला गथ'आ देरगोन ना गाव गथ'आ हारसिं लाजिगोन मामोन गथ'आ लासै लासै मोनथिलांगोन दा जोंनि माखासे आइजोफोरा गुबुन जायगानिफ्राय जोंनि जायगायाव मानो फैदो बेखिनि बाथ्राखौनो हमनानै मोना मानो फैदो गुबुन जायगायाव थाखा फैसा खामायनायाबो एसेबां सहस नङा हा जाय खामानिखौ मावनानै बिसोर गावनि जायगायाव फैसा खामायनो हायाखैमोन जेरै फुटबल प्लेयार खेला गेलेग्रा सोरबा खेला गेलेग्रायानो जानो हागौ गावसोरनि जायगायाव बेफोरबायदि खेला गेलेग्राया गोबां दं हिसाब गैया दा जोंनि जायगायाव फैयोब्ला मा बिसोरनिफ्राय जोङो रोंसिना अब्ला बिसोरो जोंनि जायगायाव फैनानै मा जागोन जोंनिसाय गोरोंसिन गेलेनो हासिनो अब्ला जोंनि जायगायाव फैसा खामायनो हागोन बिसोर हागोन हाया बायदिसिना बिथिङाव बिसोरो जोंनि जायगायाव फैनानै फैसा खामायनो हागौ आं एग्जाम्पल होनानै बुंदो फुटबलखौनो लानानै जेनेबा अब्ला जोंनि मानसिया बेखौबो बुजिस्लाबा बेनिफ्राय गोसो थोयो मोजां मोनो हाबा जायो नाथाय बिनि साननाया मा बेनि गोसो सिङाव मा बेखौ रावबो मिथिया गुबुन जायगानि मानसिखौ ओरैनो ओरैबायदि फोथायो फोथायनानै गावबा गावनि जिबनखौ गाब्र' होनानै लायो जों नुदोंना नुवाखै जोंनि जायगायाव बेफोरबायदि दा जेरै सानफ्रोमबो खारगासिनो दङ खुनु खमि गैया खारनायनि बर' समाजाव उन्दै उन्दैयाव बैसोआव हाबा जादों समायना समायना महर दासो देरफुदों देलायनो लुबैफुदों महरा मोजां मोजां उन्दैयाव हाबा जाबाय दा खारदोंना खाराखै सानफ्रोमबो खारदों खारगासिनो निउसाव होगासिनो दोङो सासे गथ'नि बिमाया खारलायबाय सासे गथ'नि बिमाया खारलायबाय दा सोरदो खारदो बर'जों खारदो ना बांगालजों खारदो माने फोथायो गुबुनखौ गोबां फोथायो गुबुनखौ मालाबाबो बांद्राय दा फोथाय बेखौ नों हमदांनो हानांगोन बेनि साननाय बे मानो फैदो बे आंखौ मानो गोसोथोदो बेखिनि बाथ्राखौ एडभान्स आगोनसे सिगांथिं नाहरनो रोंनांगोन जेब्ला नोङो आगोनसे सिगांथिं नोंनि जिउनि बागै फिउचारनि बागै नों सानहरनो हागोन ना अब्लानिया नोंसोरो गुबुन हारिनि मानसिखौ सहसाव गोसो थोनाय नङा आरो सहसाव खारफायनाय नङा आरो सहसाव नोंसोरो गोसो थोआ खारफाया माने नों गाब्र'आ नों सोरखौबा मोजां मोना सोरखौबा गोसो थोआलासिनोबो थानो हागोन ना थेवब्लाबो नों गाब्र'नाय नङा लाइफआव मोजां मोनो देखायो भिडिअ बानायनानै उनाव जों गाब्र'नायखौ नुनो मोनदोंना मोनाखै जोङो थांखांनाय समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि माखासे आइजोफोरा गुबुन हारिजों खारनानै गुबुन हारिनि बाथ्रा खोथाखौ फोथायनानै गुबुन हारिजों जुलि जाखांनायनि उनाव गाब्र'नाय जों गोबां नुनो मोनबाय बेनिखायनो आं बुंदों आगोन मोनसे सिगां सान एडभान्स सान मा जानो हागौ बेखिनि बाथ्राखौ नोङो सानना नायगोन ना नों मालाबाबो खारनाय नङा आरो नोङो गाब्र'नायबो नङा अब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द